फैबाय नालाय 40 बोसोरनि उनाव दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैदों। बे गोजोनखौ जों रंजानो नागिरदों। बयबो जाहाथे रंजायो। गोजोन फैबाय दिनै खुनु गिनांगौ गैया, खुनु सिन्था खालामनांगौ गैया। जों बयबो रंजानांगौ, बाजानांगौ, फुर्तियाव थानांगौ। दिनैहाय दिवाली फैगासिनो दं, दिवालीनि जों रंजानांगौ। जोङो गोजोन फैनायनि उनावबो थांनाय 3 बोसोर रायजो राजाफ्रा माबा गिहां बरबहां जों बिदि नुदों। बेखायनो दिनै जोङो 10,000 जोंनि इपिपिएलनि वार्कारफोर आरो 5,000 बाइक, मटर बाइक लानानै जोङो क'क्राझारनि ग्रिनफिल्डनिफ्राय काजलगावनि आलारि सोरां प्रेमसिं ब्रह्मनि स्टेडियामसिम जों सालायलांगोन लासै लासैनो। बे रेलियाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन, जोंनि आसामनि केबिन ब्रह्म बिथाङा बाहागो लागोन, जोंनि मेम्बार अफ पार्लियामेन्ट श्री रोनगोरा नार्जारि बिथाङा बाहागो लागोन आरो जों बयबो इपिपिएल सोद्रोमाफ्रा रंजा बाजा काजलगावसिम जों सालायलांगोन आरो गोजोन जे फैफिनबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बेखौ जों रंजा जों मटर साइकेल सालायलांगोन। जोंना इपिपिएलआ दिनै इलेक्सन रिलेटेड माबा मोनसे प्रिपेरेसन खालामनांगौनि बेबायदि दरखार गैया। जोंनि इपिपिएलआ गामि गामि न'खर न'खर इपिपिएल दा। गतिके मजबुत मोनसे संगठन जोङो इपिपिएलआ। गाबोन जुदि जोंना बिसायख'थिया जायोबा गाबोनबो जों गेलेनो हायो। ओंखायनो बिसायख'थिनि थाखाय मटर साइकेल सालायलायनांगौ जोंहा गैया। जोंना रायजो राजाफ्रा गेलेगोन आरो आङो दहायबो बुंदों जे एबार जिहेतु इपिपिएलआ एनडिएनि मोनसे एलायन्स पार्टनार। जोंनि एनडिएनि एलायन्सखौ भारतनि जोंनि जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बे एनडिएखौ दैदेनगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दैदेनगोन। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथां प्रमद बर'आ बेखौ दैदेनगोन। गतिके बिथांमोननि मोखाङाव सोरबा अपोजिसन फैयोबा बे अपोजिसननि केम्पआव सुनामि फैगोन। बेयाव केन्डिडेटनि जेबो बाथ्रा गैया। जिहेतु नैबे इलेक्सना भारतनि जोंनि जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौहाय फिन खनसेबाव भारतनि प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय जोङो बेवहाय मोनसे इलेक्सन बियो। गतिके बेवहाय सोरबा सासे सानैनि केन्डिडेटनि बाथ्रा गैया। केन्डिडेटखौहाय जोंनि एनडिएनि दैदेनगिरिफ्रा थिग खालामगोन। एनडिएनि एलायन्स दैदेनगिरिफ्रा ज' जानानै डिसाइड खालामगोन आरो नोंथांमोना सासे मोजां केन्डिडेट मोनगोन होननानै मिजिंथिनानै थानो हागोन। 10,000 बेवहाय जोंनि इपिपिएलनि वार्कारफोर पार्टिसिपेट खालामगोन आरो 5,000 मटर साइकेल बेयाव पार्टिसिपेट। 5,000नि एसे बांसिन जागोन। जों 5,000 लिंहरदोंमोन, दा खबर फैबाय थादों 5,000नि बांसिन बयबो सालायनो लुबैदों। गतिके जों रावखौबो बादा होआखै। बिथांमोना फैदों, थाव सोगासिनो दङ। गतिके जोङो 5,000निफ्राय बांसिन मटर बाइक आरो 10,000नि बांसिन बेवहाय जोंनि इपिपिएल वार्कारफ्रा बाहागो लागोन। मोननै रेलि जागोन, मोनसे दिनै जागोन आरो 20 नभेम्बराव टेन्टेटिभलि 20 नभेम्बर जोंना बाक्सा आरो उदालगुरिनि जागोन। दिनैना जोङो खालि क'क्राझार आरो चिरां जिल्लानि बावहाय मेइनलि क'क्राझारनि 6टा ब्लकनि बाव दङ आरो काजलगावनि 4 ब्लकनि दङ। काजलगाव चिरां इपिपिएल डिस्ट्रिक्टनि बिजनीनिफ्राय एसे आरो गसाइगावनिफ्राय एसे बेयाव बाहागो लाफैदेरदों जिहेतु गोजान जायो बिसोरना। जोंना हस्ट डिस्ट्रिक्ट क'क्राझार इपिपिएल डिस्ट्रिक्ट आरो चिरां इपिपिएल डिस्ट्रिक्ट बिथांमोनानो बांसिनै बेयाव बाहागो लादों। गतिके जोङो गासै 10,000निबो बांसिन सुबुं बेयाव दं।